वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय जासिहरनाय थाबाय। स' जोंनि दिनैनि भिडिअआ जोङो जोंनि गावबागावनि सिनायथिखौ होनो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोङो दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों। स' नायलांदो नोंथांमोनहा आरो लोगोसे Q&A भिडिअबो लाबोदों नोंथांमोननि गेजेराव। स' नायलांदो भिडिअखौ। नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांगोनखौ जोङो आसा खालामबाय। ओमफ्राय दायो जोङो फारि फारि बुंलांनोसै। स' गिबियावनो आंनि मुङा गलापी बर'। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आंना चेनेलावनो होनाय दंखायो गलापी बर'। ओमफ्राय नोंनिखौ बुंदो। आंनिया मिस्टार रतन बर'। ओमफ्राय जोङो सानैबो जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो। ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोङो दायो दंथ'यो रुपहियाव। जोंहा माने आंनि जितु बाबानि अरिजिनेल न' बेयो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो बागमारा रिहाबारि होननायाव। ओमफ्राय दायो जोंहाना न'आ मोननै नालाय इनिखायनो जोङो दायो जोंहा माने रुपहियावबो न' दङ, हा दङ। ओमफ्राय बेयाव जोंहा न'बो खानाय जादों नालाय बर्तमान जोङो दायो इयावनो दंथ'यो आरो रुपहियावनो। ओमफ्राय नोंनिखौ बुंदो। आंनिया बुकुआ जाला होनो, जाला बुकुआ। जाला बुकुआ होनो। आंनि माने हाबा जानाया जालायाव जादों आरो आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो। ओमफ्राय बारा गोजान जाया बागमारा आरो बारा गोजान जाया, खाथि खाथियानो जायो बाक्सायावनो। ओमफ्राय जोङो नोंथांमोननि कुइसनफोरखौबो माने लाफादों, बेखौ जोङो नोंथांमोननो एन्सार होनो नाजागोन। आरो खायसेनिया जुदि थालांदोंबाथाय माने जोङो हास्लाबजोबाखैबा बुंनो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुगोन। नेक्स्ट भिडिअ जोङो Q&A भिडिअ बानायनो नाजागोन। आरो थालांदोंबाथाय माने निमाहा खालामबानो जाबाय नोंथांमोनहा। ओमफ्राय दायोथ' स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय जोंहानि न'आव सोर सोर दङ बेखौबो सोङो। माने जोंहा आङो हारसिंल' फिसाजो, मा बाबा आं। ओमफ्राय दायो हाजबेन्डजों जोङो साब्रै जायो। मा बाबा आं हाजबेन्ड साब्रै जायो। बेखिनियानो जोंहानि परियाला। दायो नोंनिखौ बुंदो। स' जोंहानि परियाला गेदेरानो। जा फादार दं आरो मादार, लोगोसे आरो सिस्टार, उनाव आंनि सायाव जा आदा सानै दङ। सानैबो हाबा जाजोब्बाय। ओमफ्राय दा सिस्टारा फरायगासिनो आरो कलेजाव थांगासिनो, कलेजाव फरायगासिनो। एबार माने फार्स्ट इयाराव फरायगासिनो ना। मेट्रिकखौ पास खालामदों एबारसो। ओमफ्राय फार्स्ट इयाराव फरायगासिनो सिमला कलेजावनो फरायो। दाखालिबो आङो मोनसे भिडिअआव बुंदोंमोन, नोंथांमोना नायदोंबा मिथिखागोन। स' गेदेरानो आरो जोंहा माने हाजबेन्डनि परियाला, मा बाबा। बेनिफ्राय जोंहा माने गेदेरफोर सानै दङ, हाजबेन्डनि बिदा सानै, बेनिफ्राय बिनानाव सासे, बेखौथ' बुंखाबायानो हाजबेन्डआ। स' बेखिनियानो आरो। ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननि कमेन्टफोरखौ मोननैसो बुंनानै होनोसै। बुहुत कमेन्ट फैनानै दङ, गासिखौबो लाजोबनो हायाबा नोंथांमोना आंखौ निमाहा खालामबानो जाबाय। फार्स्टआवनो दङ लकेल बड' लाइफस्टाइल किप इट आपनो, थेंक इउ स' माच। ओमफ्राय अनसुमा बसुमतारी, बिमाना बिखुनजो आब' होनना सोंदो। बै आं दाखालि जितु जोंहा ओंखाम गोरलै जादोंमोन ना, बिनि भिडिअ होदोंमोन ना, बेखौ बुंदों खोमा बिमाना बिखुनजो आब' होनना। बियो आंनि बिमासो, बिखुनजो नङा। जिहेतु जोङो आंनि न'आवसो दं जिहेतु आंनि बिखुनजो जायो। ओमफ्राय सुमित सिं जियार, हिट आब'नो, थेंक इउ स' माच आगै। ओमफ्राय रंजालि रामसियारि, आब'आ गुमैलाहानि न'आव थाया नामा? नोंनि न'आवसो थायो नामा आब'? प्लिज रिप्लाइ। आगै रंजालि रामसियारि, आङो गुमैलोंहानियाव माने थाङो गेजेर गेजेर, खिन्थु नोंथांमोना मिथिखाबाय आङो माने सासे हारसिंल' नालाय आं फिसाजो, ओंखायनो आङो उपाय गैया, आं मामोनजोंबो थानो गोनां जायो। स' बेनो आरो दायो दंफैथ'यो आरो दंफैथ'यो। ओमफ्राय त्रिजुलि नार्जारि, नाइस सिस होनदों, थेंक इउ स' माच सिस्टार। गेजेर गेजेर कमेन्ट खालामबाय थायो इयो आंखौ, त्रिजुलि नार्जारि। ओमफ्राय कनिता, सर्ट फर्माव होदो BSTY बसुमतारिसो जागोन ना मा जागोन इयो? ओमफ्राय KB प्रडाक्सन, कनिता। रावबो गैयैखाय थाफैयो नामा आब' नोंसिनि न'आव? नोंसिनि बिहावमोननाव थांब्ला भिडिअ बानाय आब', बिहाव बिखुनजोजों लोगोसे न'खरनि फेमिलिखौ। अभियासलि आं नाजागोन नोंथांमोननि गेजेराव लाबोनो, दिनै नङाबाबो गाबोनबाबो माब्लाबाबो माने उनावबाबो आरो सानसे आं लाबोगोन। स' नोंथांमोनखौ नेनानै थागोन होननानै आङो आसा खालामबाय। ओमफ्राय बड' एलेक्स गेमिं, हाय आब' होनहरदों, हेल' आगै। डिम्पुल दैमारि, मोजां जादों, थेंक इउ।
निजोरा दैमारि बिबो गेजेर गेजेर आंखौ कमेन्ट खालामहरबाय थायो बे आगैयाबो आब' गुमै लोङानाव थाया नामानो आं इसे आगोलावसो बुंखांखाबाय नोंथांमोना नायबानो मोनसिगोन बेनिफ्राय खोरोम बर' नाइसनो थेंक इउ गितु बर' नाइस होनदों थेंक इउ ओमफ्राय DNB मायो DNB Sign Production DNB Sign Production nice blog video Sign blog नङा होनफ्लांलायलाङो nice blog video thank you dear ओमफ्राय रातुल creation excellent video thank you excellent video thank you ओमफ्राय नै निजोरा दैमारि बे आगैया आरोबाव कुइसन खालामबावदों आरो आब' माया नोंसानि ना गुमै लोङानि मा हांसो एवनाया दाख्लैबावैनि जितु ओंखाम गोरलै जानायनि भिडिअआ बेखौ बुंदों माने माया एवदोंमोन ना हांसो बेदर बेखौ सोंहरदों आरो बियो जोंहानि मासो आगै निजोरा दैमारि स' नेक्स्ट कुइसन एस रानि बसुमतारी आब' नोंसा गुमैनि बिमा गैया नामा दङ आगै आरबि मिक्स चेनेल नाइस होनदों थेंक इउ ओमफ्राय हायनाश्री नार्जारि बेबो चेनेलानो ओमफ्राय कमेन्ट आंबो गेजेर गेजेर खालामो बिसोरबो खालामहरो बे आदा आरो बाजै नाइस डे स्टुडेन्ट बिनानाव होनदों हायनाश्री नार्जारि थेंक इउ आदा एन्ड बाजै बेयो मा जागोन इयो सनेश्वर सरगियारि आब' साबस्क्राइबारखौ हाइड खालामना ला आब' खालामबाय दे आगै खालामबाय नायनानै एडभाइस होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जिबि मेक्स नाइस आब'नो थेंक इउ बेखौ फरायखांबायानो खोमा आङो आरो सेकेन्ड फरायबावबायना ओमफ्राय कबिता बसुमतारी नायो सर्ट फर्माव होदों केबि प्रडाक्सन पालेंखौ आंबो जानो लुगैदोंमोन आब' आरो बेलासिनि फिथा सिंग्राखौबो ओमफ्राय आब' नोंसा न'आव साबोसे दङ नोंनि गुमैजों लोगोसे बिहाव बिखुनजो आरो बिबोनांफोर गैया नामा आब' होननानै सोंदों कनिताया केबि प्रडाक्सननिबो चेनेलानो जानो हानाय स' आगै जोंहा बिहाव बिखुनजो दङ ओमफ्राय उनाव आगै सासे दङ माने आंनि बिबोनां बियो कलेजाव फरायगासिनो दङ ओमफ्राय नेक्स्ट बबिता बसुमतारी आगैया सोंदों नोंस्रा न'आव सोर सोर दङ गुमैनिखौ सोंदोंब्लाथायथ' गुमैया एन्सारखौ होखाबाय आरो आंनिखौ सोंदोंबाबो नोंथांमोना मिथिखाबाय आंनि भिडिअखौ जुदि नायबाय थायोब्ला स' यंसु ब्रह्म जा गोथाव जाखागोन बायदि नुखाबाय आं इयो माबानिखौनो होनदों इबो जितु जों जादोंमोन ना इयो मामोन माबानि भिडिअआ ओंखाम गोरलैनि भिडिअआ इयाव होनदों खोमा आं होनदों इयावनो होनदों जा गोथाव जाबाय जागोन बायदि नुदों आं गोथावथ' जादोंमोन आगै ओमफ्राय एसरानि बसुमतारीया सोंदों आब' गुमैया मा मावो स' गुमैया दायो जेबो मावथ'वा माने जोङो जेथिया लकडाउननि आगोलाव प्राइभेट जब मावोमोन जों गुवाहाटियाव थायोमोन नालाय बे समाव मावोमोन आरो प्राइभेट जब दायोथ' न'आवनो दंफिनो जेथिया थांनाय जायो बिथिया आरो सानफिनसिगोन मा खालामनाय जायो न'आवबो रावबो गैया नालाय न'आवबो रावबो गैया ओमफ्राय मोजां नुदों आब'खौनो अनजालि क्रिएसन स' थेंक इउ आगै हरेश्वर बसुमतारी हेपी फेमिली आब' गुमै थेंक इउ आगै कनिता बसुमतारी केबि प्रडाक्सन हेपी फेमिली आब' गुमै बिदिनो अनलायबाय था मानो थांदोंमोन आब' गुवाहाटियाव बे आगैया कमेन्ट खालामबावदो कमेन्ट आं फरायखांबायमोन ना माबामोन बावलायलांबाय आं एसे आगोलाव फरायाखैसोमोन माबाया इनो कमेन्टआ बेलेग बेलेग माने गुवाहाटियाव थांनायनिखौ होनदों गुवाहाटियाव जोंहा एसे खामानि दंमोन मोनसे फिसा बिनिखायनो जों थांदोंमोन नेक्स्ट कुइसन माइनाव दैमारि आब' नों मा गामिनि होनो आङो बुंखाबाय आं बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्राय दायो आङो रुपहि होननाय जायगायाव थायो जोंहा अरिजिनेल जितु न' आंनि बाबानि बेखौथ' आं बुंखाबाय रिहाबारि बागमारा ओमफ्राय दा बर्तमान प्रेजेन्टआव दा थायो जोङो रुपहियाव ओमफ्राय
शिलं तिर ना शिलं माइ शिलं तिर ना शिलं तिर इउटुब फैनांगौबा गोबां खस्थ' मोनो बिनानाव नाजाबाय था अब्लासो साक्सेस जायो औ थेंक इउ सो माच ब्र जोंखौ साजेस्ट खालामनायनि थाखाय नों बहानि आरो नोंनि इउटुब खुलिनाया बेसे गोबाव जाखो निपेन सरगियारि बे सोंदों आरो बेखौ नोंथाङा आंनि चेनेलाव थांनानै चेक खालामना नायबानो मिथिगोन लास्टनि भिडिअआव आं जेतिया फार्स्ट भिडिअ आपलोड खालामदोंमोन बेयावथ' थाखाजोबो नालाय माला माबादोंमोन खैदिन जाखो खैमा जाखो बेफोर थाखाजोबो स' नोंथाङा बेयाव थांनानै चेक खालामना नायबानो मिथिगोन आरोना दानथामबाथाय 3 दानथाम 3 इयार्स नङा 3 मन एगो बा 6 मन एगो बिदिथ' थाखागोनानो स' नोंथाङा बेयाव थांना चेक खालामना नायबानो जाबाय निपेन सरगियारि ओमफ्राय दिनानाथ बसुमतारी बिदिनो भिडिअ खालामबाय थानो नाजा औ थेंक इउ सो माच आगै नाजागोन जोङो नाजाबाय थागोन जेसेबां हायो नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लाबोनो ओमफ्राय जनक एमआर नाइस फ्रम जेआर मिउजिक एन्ड स्टेटास नाइस होनहरदों थेंक इउ ओमफ्राय ए रामसियारि क्रिएसन जोबोर मोजां जादों गिबि खेब नायबाय लाइक खालामबाय कमेन्ट खालामबाय साबस्क्राइबबो खालामबाय स' थेंक इउ सो माच आगै थेंक इउ ओमफ्राय सुमित सिं जिआर लुकिं बिउटिफुल थेंक इउ ओमफ्राय दैमारि ब्लग बे आगैयाबो आंखौ गेजेर गेजेर कमेन्ट खालामो ग्रेट आब'नो थेंक इउ रितुमनि नार्जारि बे बुंदों आरो निउ साबस्क्राइबार नोंनि चेनेलाव फ्रेन्ड किप इट आप थेंक इउ आगै नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबाथ' आरो मा नांबावगौ न' नोंसोरनि सापर्टआनो जोंनि थाखाय औ मनिका बर' जोबोद समायना नुदों सिस्टारनो थेंक इउ केमिक्स बड' वाव अमेजिं डियार थेंक इउ ओमफ्राय समायना बसुमतारी नाइस मेकआप सिस्टार थारैनो जोबोर बिउटिफुल नुदों बियो बै आं मेकआप खालामनाया आगैखौ जोंहा मेकआप खालामनाय भिडिअ होनहरदों आं थेंक इउ एके बड' ब्लगार जोबोद बरिया दे थेंक इउ ओमफ्राय हायेनसार बसुमतारी नाइस आब' मोजां नुदों स' किउट एन्ड स' बिउटिफुल थेंक इउ बांद्राय गोलाव खालामबा बांद्राय गोलाव माबा नोंथांमोनाबो नायनो बर मोनगोन इखिनिखौ माबानानै नेक्स्टआव आं लाबोनो नाजागोन औ मजेन बड' ब्लग समायना खालामथार बिनानावखौ मेकआप खालामनायनि भिडिअआवनो होनहरदों इबो थेंक इउ बड' फानि स्टेटास बेबो चेनेलानो जागोन नाइस होनहरदों थेंक इउ स' आङो दिनैनि जितु जोंनि कमेन्ट फरायनाय बा जोंनि सिनायथिनि भिडिअ बेखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्टआव जोङो माने लाबोनो सानबावदों स' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय होनबाथाय जोंबो भिडिअ खालामबाय थानो मोजां मोनो गोसोबो जायो ओमफ्राय जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ माने नेक्स्ट माने दानि भिडिअ खालामबासो जों नेक्स्टआव एन्सारखौ होनो हागोन Q&A नि दायो माने नोंथांमोना माबाफोर जुदि सोंनो गोनां दंबा नैबे दानि भिडिअ कमेन्ट खालामबानो जाबाय जों नाजागोन कमेन्टखौ रिप्लाइ खालामनो थाखाय बा माबानो थाखाय भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ खालामनो थाखाय नाजागोन स' गासिबनिसिमबो थेंक इउ बाय बाय खुलुमबाय